नों बर'आ मा जागौमोन नोंनि फिसाज्लाया मा लिरगौमोन आल्लाहु आकबर होनगौमोन नाथायबा बे दल संगठननि गेजेराव गोबाङानो दल संगठना थालांदों होननानै आं सानगोन एग्जाम्पलाव दिनै बनसु थालांदों आरो लोगोसे दंबावो इउनाइटेड फराम अफ एक्सन देबि दिनै बिथांमोनखौबो मानो लिंनो हायाखै इउजि ब्रह्मआबो बिखौ दिनैहाय बुंनो थुनज्लायग्रा होननानै बुङोबा इउजि ब्रह्म सासे माखासे बाथ्रा 2008 आरो 12 बिनि बाथ्राखौ रायखांबाय थायो दे जोंनावहाय सोर रायखाङो ओमफ्राय बे इउपिपिएल नि खर'आव मेलेम गैयिफोरा माने सानान्दां एसेबो जाय एनडिएफबिफोर बिसोरो फासि नांना होजाजोबनांगौ ओमफ्राय जाय एनडिएफबि सोद्रोमाफोर बिफोरो जेलाव थांफिनो बे जिनिसखौ लुबैदों आं दिनै मोनसे बाथ्राखौ लुबैगोन बै इएमआ इउपिपिएल आवनो दङ दाबो ओमफ्राय आरो माखासे एमसिएलए आ बे इउपिपिएल आवनो दङ इएमआ खिन्थु सानै दं इउपिपिएल आव आं मोनसे जाथायखौसो खोन्थानानै होगोन जिहेतु बिसोरो रायखांबाय थादों जेब्ला एनि माने माबा मोनसे रायखाङोब्ला दाखालि सासे चिरां डिस्ट्रिक्टनि बनसुनिफ्राय बियो इउपिपिएल आव हाबैदों बियो एक्चुअली बयबो बिगाव कमेन्टआव सोंहरदोंमोन जे आङो बे दंफांनिफ्राय बै दंफां बास्लायग्राखौ मा जुनाद होननानै बुङो बिथांमोना लिरहरदों मोख्रा थिगैनो दं आं बेजों रुजुगोन आं बे मानसिखौ बियो आंखौ मा खालामनो हागोन आरो मोखांजों मोखां तर्क होलायनोब्ला साफागुरियाव फैथोन बियो ओमफ्राय बावहाय सोर जेनो सोर देरहायो बे उननि बाथ्रा आं बुंगोन बेखौ बे मानसिखौ आरोखि मानो होननानै बुङोब्ला बिसोरो लुबैया माब्लाबाबो नोंनि आंनि मोजांखौ जेब्लायबो लुबैया अफ्रिया जेलाव थांनांगौ फासि होजानांगौ बास आंल' नङा एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर दं 2008 नि जाथायखौ बिसोर रायखाङो 2012 नि जाथायखौ बिसोर रायखाङो ओमफ्राय मोनसे जाथाया मा जादोंमोन क्रिसमास समावहाय 2014 आव मा जादोंमोन बेखौ मानो रायखांनो हाया इएमआ खिन्थु इउपिपिएल आवनो दं इएम सानै इउपिपिएल बिसोरनि दैदेननायावनो जादों बे केसा जोबगोन नामा ओमफ्राय बिसोरखौबो नोंसोरो मा फासि होजानो बा जाय रन्जन दैमारि सार जाय रिफिखां गयारि सार ना जाय जर्ज बर' बिथांमोनफोरबायदि जेलाव थाजानोखौ बै व्यक्तिफोरा लुबैयो नामा इउपिपिएल नि सोद्रोमाफोर इएम एमसिएलए एमएलए आरो नैबे प्रमद बर'आबो लुबैयो नामा जायनि जाहोनाव दिनै प्रमद बर'आ बेखौ बादा होनो हाया इउजि ब्रह्मआबो बेखौ दिनैहाय बुंनो थुनज्लायग्रा होननानै बुङोबा इउजि ब्रह्म सासे बियो खारन बिनि बाथ्राखौ जोङो बै सिनस्रि गंनाय जोंनि बिफानि बैसोनि व्यक्तिफोर आरो आंनि बिबथैनि बैसोनि व्यक्तिफोर बै व्यक्तिफ्रानो बिथांखौ बुङो इउजि ब्रह्मखौ आरो नैबे आदा मनेस्वरमोन थैनाय सार मनेस्वर डक्टरेट बेखौ डक्टरेट होनांगोन आं दा बिनि माखासे माबाखौ फेसबुकाव हगारगोन दिनै आं मनेस्वर सारमोन बायदिया 6था गुलि जानानै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों सोर हादों इउजि ब्रह्मआ हादोंना प्रमद बर'आ हादोंना बेफोरबायदि दा मेन बाथ्राया जाहैबाय मा दिनैहाय 2008 नि जाथायखौ रायखांबाय थादों बिसोरो सब समय 2000 जाथाया सोरनि दैदेननायाव डिपुटि चिफ बि जाथाया बिनो लिडिं खालामदोंमोन जेनेरेल सेक्रेटारिमोन बियो आफादाव मा जागोन बियो बिखौ फासि होजानो लुबैदों ना मा बै इउपिपिएल नि एकदम बाथा बुथा खामानि गैयि माने प्रमद बर'आ हय होनबा बिसोरबो हय होनग्राफ्रा एसे साननानै नायलाय आरो ओमफ्राय 2012 नि जाथायाव सोर दंमोन बावहाय जेनेरेल सेक्रेटारि गबिन्द चन्द्र बसुमतारी सोरखौ मा खालामदोंमोन ओमफ्राय आरो बरपेटा बायदियावहाय मा सनाव जायामोन आं बेफोर जाथायखौ दिनै बहुत मानसियानो रायखाङो इउपिपिएल ना
आनखि UPPL नि आइजो माहारिफ्राबो रायखाङो आइजो माहारिफ्रा दे बैसिम सहैया आं बेखौ मानिदों थेवबो जानला माला खोथाखौ बेफोरबायदिखौ दारायखांलाबाय दारायखांलाबाय जोंनि NDFB नि गथ'फोर थैजोबगोन बावहाय सोरबा गबिन्दआ थैया सोरबा फेरेंगाया थैया सावरायग्राया थैया धीरेन बर' थैया ओमफ्राय बड'सा MLA नो बे टिकेट मोनगोन ना मोना बे थैया ओमफ्राय नैबे अदालगुरिनि गयनि मास्टार सन्जय सरगियारि जायखौ बुङो सानजारां ना बिसोर थैया नों आं न'आव जोंनि NDFB जाय गथ'फोर दं जाय हाजिरा मावनानै जायो जाय मानसिया दिनै बेटारि गारि सालायनानै सानसेयाव 100 थाखाखौ हाजिरा मावनानै जायो बै सुबुंफोरासो थैगोन केसआ दिनैसिमबो जोंना जोबाखै फैगौ बे मासनि 15 थारिखआव एटेन्ड जाहैबावनांगौ नैबे अफ्रियाबो थांनांगौ सोर हरगोन बिनि फैसाखौ गबिन्द हरदों प्रमदा हरदों प्रमदा दिनैहाय बबेयाव हा बायनानै लादों दिनै गावनि हा बायना लानायाव मुखुब जानानै दं गबिन्द चन्द्र बसुमतारिया गुवाहाटी बायदियाव फ्लेट लानानै दोनदों दिनै बेफोरबायदि बहानि फैसा मोनदों रायजो राजाखौ थगायनानै बिसोरो फ्लेट लादों गारि लादों बहाबा मा बिलाय बेफोरथ' मोजां जायाखै दिनै नोंसोरखौ प्रुफ नांगौ होननानै बुङो प्रुफ नांगौबा बेखौबो होगोन सोरनि नामाव दङ नामा प्रमद बर'निखौथ' रङिया बायदियावहाय हारसाफ्रानो बुङो गुबुन हारिया गावनि फेमिलिनि रिलेटिभफ्रानो खोन्थाजोबो जोंखौ सानदोंदां हारसाफोरजों रङियायाव जोंनिया लोगो गैया बेखौ दा सान आं बेखौ बार खावलायगोन UPPL नि मान गोनां मेम्बार खाजाव गैयिफोर दैयावबो थाङा अरावबो थाङा जा हय होनो बेखौनो हय होनग्राफोर आं हले सिदा सिदि बुंगोन मेम्बारफोरखौ दा नोंसोरो 2012 नि 8 नि 14 नि खोथाखौ रायखाङोब्ला नोंसोरो बिराद गिदिर भुल मावदों बियो बावहाय सोरमोन दिनै गुबुन राजखान्थि दोलोआ बेफोरबायदि जाथायखौ रायखाङाखैमोन आरो मोनसे खोथाया खुलाखा 2012 जुदि जाथाया जायामोनबा नों बर'आ मा जागौमोन नोंनि फिसाज्लाया मा लिरगौमोन आल्लाहु आकबर होनगौमोन नोंनि हिनजावा मा लिरगौमोन बुरखा गानगौमोन आं हले खुला बुंखायो आमथिखा बायदियावहाय बर' हिनजावफ्रा सासेबो दिनैहाय बावहाय दखना गाननो मोननाय नङामोन बुरखा गानजोबनांगौमोन मोखां खोबथेजोबनांगौमोन गावनि सेहेराखौ आं बर' नङा आं आलिसो आं हुसेनसो बेफोरबायदि लिरनांगौमोन खुला खुलि बाथ्रा बावहाय बिदिखौ रायखाङोब्ला जों बेफोरखौबो रायखांनो गोनां जायो बुंनोबो गोनां जायो सम लानानै आरो टिपकाइ बायदियाव बा नैबे पर्बतजरा एरियायावहाय मोनसे जाथाय जादों बे जाथाया सोरनि आन्दाराव जादोंमोन जोंनि NDFB गथ'फ्रा थैनांगौ ना मा दिनै गहपुरावहाय सासे आइजोआ बिराद गोरोंदां बे आइजोआ मास्टार लायनो नंगौ नों मास्टार टिचार आं मानिदों नों दिनै ABCD फोरोङाबा जोंबो रोङा बा आंनि फिसा फिसौफ्राबो रोङा जों मानिदों नाथायबा नों मास्टार होननानै आं टिचार होननानै माखासे बाथ्राखौ कुइसन खालामबा जानाय नङा नोंनि रिलिफ थानाय समावहाय सहैयाखै जानो हागौ बे समाव सोर धरना होदोंमोन गोजोनखौ जुदि लुबैदोंमोनबा प्रमद बर'आ मानो धरना होनांगौ मानो होदों जोंनि धरना होनायनि बिनिमये जों मा मोनखो जों खर' खानाय लान्था लुन्था हरला जोबनानै मोखाङाव नो बड'लेण्ड नो रेस्ट 50-50 लिरदोंमोन मा जादों मा सेहेरा जादों बेफोरो मा खालामदों बेफोरखौ जायफोर दिनै सोरबा रुंसारिबो जाना थांबाय जानांगौ सोरबा सोरबाया रुंसारि जानानैबो थांबाय जानांगौ नाथाय बिसोर मा मोनदों जिखियानो जादोला आं बे टपिकखौ दोनथ'बावनि मोनसे आरोबाव मैयानि दिनै फरायसा आफादनि सायाव माखासे टपिकखौ लाबोफिननि मैया दाखालि मैया बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब बड'सा बेफोराव आं खौरां बिजोङाव नुदों जे प्रमद बर'आ दिपेन बर'आ बुंदों खौसेथिनि बाथ्रा बावहाय खौसेथिया आजि दिनैहाय बोसोर जालांबाय दै आनखि आं दिनै नै देरगुलायलांबाय बोरायलांबाय थैनायनि सम सफैबाय
मानसिया हाइस्ट 50 बोसोर जोरो बिनि बारा जोरा बांसिनानो थैयो 50 बोसोरावनो खौसेथिनि बाथ्राखौ जों बै समनिफ्रायनो खोनाबोबाय थादों सेम टु सेम मैया जों खौसेथिनि बाथ्राखौ आरो खोनाफिनबावबाय बावहाय सोर सोर दङ माखासे दल संगठना थालांदों होननानै आं सानो जायफोर दिनै दल संगठनखौ लानानै बिथाङा खौसेथिनि बाथ्रा जों खौसे जाबाय नन पलिटिक्सनि बाथ्राखौ रायलायाखै होननानै बुंदों भेरि गुड सुपार आं मोजां मोनदों बावहाय नोंथांमोना जाय संगठनफोरखौ लानानै सावरायदों मोजां मोनदों नाथायबा बे दल संगठननि गेजेराव गोबाङानो दल संगठना थालांदों होननानै आं सानगोन एग्जाम्पलाव दिनै बनसु थालांदों बनसुखौ मानो लाफायाखै बनसुआबोथ' मोनसे दल संगठन दिनै बिथांमोनाबो धरनाखौ होनो हानाय गोहोआ दं दिल्लीफोर बायदियाव बिथांमोनाबो धरना होयो आरो बिनि अनगायै दावराव देख्रेबनि दल संगठन दं अमर सिंह ब्रह्मनि बिनिबो दल संगठन दं बिथांमोनखौ मानो लिंनो हायाखै बेफोरबायदि खौसेथिनि बाथ्रा बुंनायावहाय आरो लोगोसे दंबावो इउनाइटेड फराम अफ एक्सन देबि दिनै बिथांमोनखौबो मानो लिंनो हायाखै मा खारन दं मा जाहोन दं जायफोर दिनैहाय दल संगठनजों बिथांमोना सावरायदों टटेलि पलिटिशियानफोरजों सिं सिं गिदिंफाग्रा गोजा सोरबा साहित्य सभायानो होन सोरबा ट्राइबेल संघआनो होन सोरबा एबसुआनो होन सोरबा XNDB वेलफेयार एसोसिएशन बेथ' 100% गबिन्द चन्द्र बसुमतारिया दाना होनाय जों रोखा मोनथिगौ बिखौ रुजुग्रामोन दङ रुजुग्रायाथ' बेखौ सोर बिलाय जों रुजुग्रानि आन्दाराव थाना फैनाय मानसि रुजुग्राखौबो जों सिनायो दिनै बेफोर पलिटिशियानजों जों गिदिंफाग्राफोर गोजा दिनै बेफोरबायदिखौ लानानै खौसेथिनि बाथ्रा बुंबा जानाय नङा सेकेन्ड टाइम आसा खालामदों एबसुआ जिहेतु लिड लादों बा जिहेतु फरायसा आफादा दिपेन बर' सारमोन बायदिया दा बेफोरबायदि खौसेथिनि बाथ्राखौ बुंदों दल संगठननि खोथाखौ लानानै बाथ्राखौ बुंदों ओंखायनो दा जेसेबां जोंनि बर'नि गेजेराव गोबां दल संगठन दं नन पलिटिक्स बिथांमोनखौ लिंहरनानै ज' खालामोब्ला बा खौसे खालामोब्ला नोंथांमोननि फरायसा आफादनि जा थांखि आइडियोल'जि सिमां जायखौ दिनै बड'फाया बुंदोंमोन डिभाइड आसाम 50-50 ना बे बाथ्राया जाफुंना फैगोन आरो नङाब्ला बेफोरबायदि गाबोन सोरखौबा माइगाब सोरखौबा जुजाय खालामोब्ला फरायसानि आफादनि जाखिनि थांखि सिमां 100% बे जाफुङा ओरैनो जोङो फरायसा आफाद उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि बाथ्राखौ लानानै बुंलायबाय थाबा जानाय नङा आखाइजों थांनांगोन खुगाजों बुंबा जानाय नङा गोसो सिंनिफ्राय ओंखारनांगोन सोरथो गैया हारिनि सेन्टिमेन्ट जों दिनैहाय बर' जाथिनि खोथाखौ साननानै भिखारि गलाम जानो हमलांदों गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया फरायसा आफादनि सायाव माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला दिपेन बर'निसिम क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंला बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि